गोलैसिना मोदा हराव इयो बारि खनायाव ना बेदरनि थै होनानै जाथारगोन होननानै होबायमोन आं खायनो जाबाय जाथारबाय बुरिया जा ना मानसि गोजोनबाय दा गोदान थैखौ मोनजानानै जानो गोजोनबाय आं थांनोसै नोंबो थांनो होआ महापापि नोंबो खस्थ'मोन आरो सोरखौ जाबावगोन खोन्था जाला सोरखौबा आवलायदोंमोन नामा नोङो आरोबाव बबे जायगायाव थायगोन राहा गैला बुरिया थांबाय राहा गैला जाला मोजां खोन्था जोंनि गामिनिफ्राय ओंखारलांनांगोन नोङो मोजां थानो मोना जों बोराय बाथौखौसो सिबियो नोंसोर बायदिखौ सिबिया जों नोंसिनि बायदि थै जाग्रा मानसिखौ नाङा जोंना नोंसोर बायदि महापापिखौ साला गिलु बालु दायना दे बियो हाय रियल दायना आरोना बे माने बियो बे दायनायाहाय माने मानसिनाव हाबदों नोंथांमोना हाय ससे खोनासंला गिलु बालु ना बाला आयु जारला सारलै सासे नखरनाव हाबोमोन ओइ खनायाव स आदि आरो मादैमोन आं बे भिडिअखौ आं दसे समनि उनाव आङो फुल होगासिनो नैबे भिडिअआवहाय 5 मिनिट दै नैबे जायबा दायना हमनाय बे भिडिअआवहाय 5 मिनिट आं बे भिडिअखौ आं दसे समनि उनाव आं होगासिनो नोंथांमोनाहाय नुनो हागोन एबा मा नोंथांमोनाहाय मोजाङैनो बुजिनानै ला ओमफ्राय बे आङो भिडिअखौ स्टार्ट खालामनायनि सिगां नोंथांमोना आं फंनैसो खोथा बुंगोरनि नोंथांमोनाहाय आंनि भिडिअखौहाय गोबां नायो किन्तु माने चेनेलखौहाय साबस्क्राइब खालामनानै होयाखै मानि थाखाय बेफोरबायदि खालामदों नोंथांमोनाहाय आं नोंथांमोननि थाखायनो बेफोरबायदिनो मोजां आङो भिडिअ लाबोबाय थायो जाहाथे मा नोंथांमोनाबो एसे बुजिनो हाथों होननानै आङो मा निउस आपडेट आङो लाबोबाय थायो निउस टाइपनि आं बेफोरबायदिनो फिसा आं मोजां आपडेट आं नोंथांमोननि गेजेराव आं लाबोबाय थायो बिनिखायनो मा नोंथांमोनाहाय अननानै आंनि चेनेलखौहाय साबस्क्राइब खालामनानै आं गोबां खस्थ' खालामो बेफोरबायदि नङा जे भिडिअखौल' खालि होनानै होबाय बेफोरबायदि नङा आं भिडिअखौ एडिट खालामो आपल'ड खालामो बेसेबा गोजानाव थांनानै आं भिडिअखौहाय आपल'ड होयो भिडिअ आपल'ड खालामनांगौ बिराद गोजान माने बिराद हार्ड माने बिराद खस्थ' जायो मानोना नेटानो नाङा नोंथांमोनाथ' मिथिखायो खोमा दां फिसा मोनसे भिडिअ आपल'ड खालामनो थाखाय बेसे खस्थ' जायोबा रिल्सखौनो फेसबुक एबा मा इन्स्टाग्रामावहाय आपल'ड खालामनो थाखाय बेसे खस्थ' ओमफ्राय बे इउटुब भिडिअ बेसेबा गोलाव बेसेबा गिदिर एमबि बेफोरखौ मा खस्थ' खालामनांगौ जायोबा मा बेसेबा गोजानाव थांनानै मा आपल'ड खालामहैनांगौ जायो जों माने जायबा जोङो जेराव थायो जायबा आं जेराव थायो बेयाव नेटानो नाङा आं बेसेबा गोजानाव थांनानै आं आपल'ड खालामहैयो माने आं बिराद खस्थ' खालामो नोंथांमोननि थाखायनो आं बिनिखायनो आं गुरैयै आं आर'ज गाबो जे नोंथांमोनाहाय आंनि भिडिअखौहाय जेसेबांबो नायदों प्लिज अननानै साबस्क्राइब खालामनानै हो आंनि चेनेलखौहाय नोंथांमोना लाइक खालामगोन ना खालामा कमेन्ट खालामगोन ना खालामा आं बेखौ जेबो बुङा नोंथांमोना शेयार खालामगोन ना खालामा बेखौ आं जेबो बुङा मानोना आंनो खालि नांगौ मा साबस्क्राइब नोङो ओमफ्राय साबस्क्राइब खालामबाथाय मा नोंथांमोननिबो माने फायदा जायो मानोना आं बेफोरबायदिनो आङो मोजां नोंथांमोननि गेजेरावहाय आं आपडेट आं लाबोबाय थायो मानोना नोंथांमोना आंनि भिडिअखौहाय एबा आंनि चेनेलखौहाय साबस्क्राइब खालामाबा नोंथांमोनाहाय मिस खालामगोन एबा मा गालांनाय जागोन एबा मा नोंथांमोनाहाय आंनि भिडिअखौहाय नायनो हाबाय थानाय नङा एबा मा नुबाय थानो हानाय नङा मानोना इउटुबाहाय जायबा साबस्क्राइब खालामा बैफोरबायदि मानसिनाहाय माने भिडिअखौहाय बारा हरबांनो नायग्रा जाय मानसिया साबस्क्राइब खालामनानै दोनो बैखौसो माने इउटुबाहाय डाइरेक्ट नटिफिकेसन एबा मा बिनि पेजावहाय माने साजेस्ट जाहैयो आरो जायबा भिडिअ आङो जेब्ला आपल'ड होगोन अब्ला नोंथांनाव मा साजेस्ट जाहैगोन ओमफ्राय नोंथाङाहाय बे भिडिअखौहाय क्लिक खालामनानै नायनो हागोन आरो बिनिखायनो आं गोसो गोथारै आं खावलायो जे बर'निनो आंबो फिसा होननानै नोंथांमोननि सिगाङाव जेसेबांबो नायदों प्लिज माने नैबे चेनेलखौहाय साबस्क्राइब खालामनानै हो नोंथाङाबो नायगासिनो खिन्थु नोंथाङा मा साबस्क्राइब खालामनानै होआखै मानि थाखाय आं नोंखौनो बुंदों नोङो माने साबस्क्राइब खालामनानै होआखै हा बाबु हा नानि नोंबो नायगासिनो भिडिअखौहाय मानोना नोंथाङाबो साबस्क्राइब खालामनानै होआखै ओमफ्राय आदै मादै नोंथांमोनाबो नायदों सेंग्रा सिख्ला गासैबो नायगासिनो आं नुगासिनो नोंसोर नायनायखौहाय खिन्थु मा साबस्क्राइब खालामनानै होआखै प्लिज साबस्क्राइब खालामनानै हो प्लिज आं नोंथांनाव आङो गुरैयैनो आङो आर'ज गाबो आं नोंथांनाव आङो मा हांथु खेरायनानै आर'ज गाबनानै आङो बुङो जे प्लिज साबस्क्राइब खालामनानै हो प्लिज साबस्क्राइब खालामनानै होथार ओमफ्राय मा खोथाया जाहैबाय नैबे जायबा दायना हमनायाहाय बिखौ मा गोबां मानसिफ्रा खोमसि फोथायनाय मा फोथायनायबो बेफोरबायदिबो बुंनो हागौ दै खोमसि फोथायनाय मा फोथायनाय माने बेफोर एक्सुवेलि दायनायाहाय दंमारो गैया नङा दायनायाहाय दंमारो आंनिनो फलोवार्स सासे एबा मा आंनिनो साबस्क्राइबार बिथांखौबो
माने दायनायाहाय माने बेफोरबायदिनो माने दायनाया बिखौहाय माने अबस्था गाज्रि खालामनानै दोनदों जादु मन्त्र मारिनानै दोनदों आरोना ओमफ्राय मा बिथाङा माने दा ओरैबायदि गाज्रि अबस्था माने मा खालि बेमारल' जाहैबाय थायो ओमफ्राय मैया थांनाय हरावबोनो मोनसे माबा भुत टाइपनि नुदों जाहैदों मानोना बिथाङा दा न'आव गैया बेलेगावसो दंहैयो माने अजानावसो दंहैयो मानसिया माने न'आव थाबानो माने जाया खालि बेमारल' जायो माने न'आव थाबानो खालि बेमार जानो लोंनो हाया ओमफ्राय दहायबो फुङाव थांदों ओमफ्राय मा जायबा बे अजानावहाय मानोना बिथाङा दैखौनो लोंनो हाया जाहैदों माने दैखौनो लोंनो हाया जाहैदों बिनिखायनो मा अजानाव थांदों ओमफ्राय मा माने बिथाङा न'आव थाबानो माने बेमार जायो आरो न'आव माने गोजानाव थाबाबो बेमार जायो माने बिथांनाव माने सुख शान्ति माने जेबोखौनो माने दोनासै माने सुख शान्तियानो गैला बिथांनाव माने ओरैबायदि खालामनानै दोनबाय बे दायनायाहाय हा माने ओमफ्राय थांनाय हरावबो माने बा उन्दुबाय थानाय समावनो माने मोदाय टाइपनि बा भुत टाइपनि बियो माने सायखं नुदों जाहैदों आंनो मा खिन्थाहरदों मानसियाहाय ओमफ्राय मानसिनि अबस्था माने बिराद गाज्रि माने फैसा थांलाबाय थायो बेमारावनो माने फैसा थांलाबाय थायो बिथांनावहाय आं नोंथांमोन आं बिनि फट' एबा बिनि नैबे मानसिखौहाय जायबा दायना खालामजादों आं बे मानसिखौहाय आङो खिन्थागोन उनावहाय नोंथांमोना नुनो हागोन आङो नेक्स्ट भिडिअआवसो आं खिन्थागोन दे जायबा बे दायना खालामजानायखौहाय मानोना बिथांनावहाय माने 2-3 लाख थाखा माने ओरैनो थांखाबाय होमबाबो मा हामा माने दसे हामो मोजां जायो आरो जाफिनो हामो मोजां जायो आरो जाफिनो बेफोरबायदि जालाबाय थादों ओमफ्राय दा नोंथांमोना साननो हागौ जे बेफोरो मा खोमसि फोथायनाय होननानै एक्सुवेलि रियेलावहाय दायनाया दंमारो दै बेफोरबायदि दायनायाहाय जायबा गाज्रि खामानि मावो मन्त्रि एमएलए बैसोरखौसो माने मन्त्र मारिनानै बैफोरबायदि मानसिखौसो बेमार जाहोनांगौ मा मोजां मानसिखौहाय बेमार जाहैलै बे दायनाफ्राबो मानि थाखाय इदि मानि थाखाय साला बे एमएलए मन्त्रिफोरखौहाय इसोरखौहाय साला दालालि खालामो मोजां खामानि मावा बैफोरबायदि मानसिखौहाय दायनाराय बैफोरबायदि मानसिखौहाय बेमार खालाम मोजां मानसिफोरखौहाय माने बेमार खालामो ओमफ्राय दा नोंथांमोना फोथायगोन ना फोथाया नैबे भिडिअआहाय रियेल दै आं खिन्थासिगोन दसे समनि उनाव खिन्थु मा बियो भिडिअआहाय रियेल थार दै नोंथांमोनाहाय नैबे भिडिअखौ नायलांबानो जाबाय जायबा दायना नायनानै ओमफ्राय नोंथांमोनाहाय मा सानो बिनि सोमोन्दै एबा नैबे दायनानि सोमोन्दै नैबे मा बे दायनायानो माने जायबा दायना बेना नैबे मानसिनावहाय एबा नैबे सिख्लानावहाय हाबनानै माने आत्माया हाबनानै माने मानसि सानसि जालाबायो मा मानसिया जाय माने मन्त्र सन्त्र माने न' हाबहैलाबायो आरो बे दायनायाहाय ओरैबायदि खोथा स' नोंथांमोनाहाय बे दायनानि सोमोन्दैहाय नोंथांमोना मा सानो आंनो कमेन्ट सेक्सनाव खिन्थाबानो जाबाय ओमफ्राय नोंथांमोनाहाय नैबे दायनानि भिडिअखौहाय नायलांबानो जाबाय सासे न'खरनाव हाबोमोन ओइ खनायाव हाबै दै लोंफ्लायोमोन इयो बबे न'खराव बुं सान्स नायोमोन मानो हायासै बेयाव आदाखौ मानो हाबखो आदाया बोदाखो मारै जानो खिथा मा रावबो गैयैखाय सान्स मोनबाय हायासै मालायनि संसार जानो गोनां बोराइ बाथौनि समाय लानानै माबादोंमोन मानो गारासै नोंलाय मानो हगारासै जाबना होबाय जानो लुगैनानै बलिसिरा मोदा हराव इयो बारि खनायाव ना बेदरनि थै होनानै जाथारगोन होननानै होबायमोन आंखायनो जाबाय बुरिया ना मानसि गोजोनबाय दा बुदानि थैखौ मोनजानानै जादों गोजोनबाय आं थांनोसै नोंबो महापापि नोंबो खस्थ'मोन आरो सोरखौ जाबावगोन खोन्था जाला सोरखौबा आवलायदोंमोन नामा नोङो आरोबाव बबे जायगायाव थायगोन राहा गैला बुरिया थांबाय राहा गैला जाला मोजां खोन्था जोंनि गामिनिफ्राय ओंखारलांनांगोन नोङो मोजां बेयाव थानो मोना जों बोराइ बाथौखौसो सिबियो नोंसोर बायदिखौ सिबिया जों नोंसिनि बायदि थै जाग्रा मानसिखौ नाङा जोंना नोंसोर बायदि महापापिखौ साला जों बोराइ बाथौखौ खौसे इसोर होननानै सिबिगासिनो दङ आं थांबाय
थांनो होआ नोंखौ जों दानो थांनो होआ मोजां खिथाजोब नोङो थांनो होआ नोंखौ जों फुरा माबाखौ खिथायाबा जों थांनो होआ बुं नोंखौ जों थांनो होआ दानो थांनो होआ मोजां फुरा माबाखौ दाबो खिथायाखै बुं खिथा जाबाय थांबाय जाबाय थांबाय